रावबो फैला बायदि मोनबाय आंनियाव बेबो माबा जाना थाबाय जाफिनासैबो मा जाबावगोन मा जाबाव नेटानो प्रब्लेम जाबाय थायो ना आंना क्रेजि हेलौ मा ओंख्रि जानाय हि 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 होनहरदो जा क्रेजिया एस मुसाहारि मा जानाय आब' आंना नेटानो दानजालांदो आरोना दहाय दानजालांना गोदानसो फैफिनदो आङो एस मुसाहारि आगै नेटानो प्रब्लेम होनानै क्रेजि मा ओंख्रि जाखो जोंहा सबाइ खारै ओमफाय मैगं एवनाय बेसर मैगं एस मुसाहारि नेटानो दसेनो थांना होनानै आंना दाबो गोदानसो फैफिननांबाय जाफिनासै मानोबा मबाइलाबो हें जाबाय नालाय क्रेजि दंना गैलालै जेबो गैला रावबो गैया जोंहा साथामल'सोमोन दिनै बाङायल' संदों साथामल'सो मालायसो आलासि जानो थांदो गाबोनसो फैगोन सेस मोनजायाखै नामा मोनजायाखै न'आव एस मुसाहारि नोंना मा गेम आब' गामि आब' जोंहा आंना बरपेटा रड आरोना आगै ओमफाय माबानि बाक्सा डिस्ट्रिक्टनि बरपेटा रड गोग्लैयो ओमफाय जोंना खुस्राबारि होनो क्रेजि दंना गैला फरायखांबायमोन खोमा एस बड' ब्लग एस मुसाहारि हेलौ फ्रेन्ड प्लिज अननानै सापर्ट खालामलै दे नै जोंहा एस बड' ब्लग आगैया एस मुसाहारिखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना एक्सट्रा आपडेट चेनेल हाय आब' हाय आगै एक्सट्रा आपडेट मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय दहायनि मोनसे आंना नेट प्रब्लेम जानानै दानजालांबाय एस मुसाहारि जोंहा एस मुसाहारिया जागोन होनहरदों निजोम ब्लग मा खबर फ्रेन्ड मोजां आंना ओमफ्राय नोंहालाय मा खबर निजोम ओमफ्राय दिनै मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो आरोना क्रेजि मोनजायाखै दासो फैदों बाजारनिफ्राय मोनजायाखै दाबो नोंस्रा दासो फैदों जोंहा मा जादों नोंस्रा दायो बाजारनिफ्राय अमा बेदर गोथाव लाबोना जाफैगोन मा लायनो थांनाय बाजारावलाय एस मुसाहारि एस बड' ब्लग आंनाव कमेन्ट खालाम जोंहा एस मुसाहारि आगैया एस बड' ब्लगखौहाय कमेन्ट खालामना दोनहरनो खोन्थाहरदों सापर्ट खालामनानै कमेन्ट हरना दोनहरब्लानो जाबाय बेक खालामफिनगोन मिस्टार सान्तना चेनेल हेलौ आब' हाय आगै मा खबर आंना दहायनिया दानजालांदों आरोना ओमफ्राय आं गोदान फैफिनदों एस बड' ब्लग थेंक इउ फ्रेन्ड एस मुसाहारि जोंहा एस बड' ब्लगआ थेंक इउ होनना बुंहरदों आरोना एस मुसाहारि आगैखौ ओमफ्राय एस बड' ब्लग दे फ्रेन्ड एस मुसाहारि दे होनहरदों कमेन्ट हरगोन एस मुसाहारि एस बड' ब्लग आं गाबोन बेक खालामगोन जोंहा आगै एस मुसाहारिया गाबोन बेक खालामगोन होननानै बुंहरदों आरोना एस बड' ब्लगखौ मिस्टार सान्तना चेनेल आंनिखौबो सापर्ट खालामनानै होदो प्लिज अल फ्रेन्ड जोंहा मिस्टार सान्तना चेनेल आगैनिखौबो जाय सापर्ट खालामाखै जि सनफैराखैलाय बोरै मोनहैदो जोंहा मिस्टार सान्तना चेनेल आगैनिखौबो जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरोना एस मुसाहारि बेक टु बेक खालामबा
उन जाफिनो आनसाबस्क्राइब जाफिनो आरोना औ लोगो लोगो खालामनाङा गाबोन खालामबानो जाबाय बेगखौहाय दायो जाय जे सापर्ट खालामदों ओमफ्राय गाबोनो बेक खालामब्लानो जाबाय आरोना बेगखौ स्टनार बय ब्लग आंनि SMS खौ नुवा नामा नों आब' मानो रिप्लाय हरा लाइभ फैबानो SMS हरो आं नंगौ नामा आगै नुजाफैयाखै आरोना नै थागौमोन आगै नुजाफै जानांगौ आरोना दायोसो ओमफ्राय दहायबो आरो मेसेजआनो नुजाफैखायाखैमोन आंनाव दसे सम एस मुसाहारि आंनाव कमेन्ट खालामना दोन सारिथिम थाथारनोसै आङो सारिथा जाहैफिनबाय आरो माने सारिथासिम थाथारनोसै होननानै एस मुसाहारि नै दाबो कमेन्टआ स' जाफैयाखै माबा जानासो थाबाय माने नि जादोबो जानाय स' जाफैयाखै दसेनि बोरैबा जादों गेजेरा नार्जारि आब'आ आंखौ सनासोथो आगैया गाज्रि दामोना प्रब्लेम होनाङा आंना ओमफ्राय नुसनासो जानांगौ समाज ना दायो खालामनाय आगैदे समाज आरो होमब्लाबो आंखौ नेटआ अननानै सेम बाय खोमा हाय खाफाल एस एस बड' ब्लग एस मुसाहारि फ्रेन्ड आं कमेन्ट हरना दोनबाय आंनावबो कमेन्ट हरना दोन दे एस बड' ब्लगआ एस मुसाहारिया बेखौ कमेन्ट हरना दोनहरबाय होनदों आरोना गावखौबो कमेन्ट हरनो खावलायहरदों एस एस बड' ब्लगनि कमेन्टआ स' जाफैयाखै आरोना आगै नोंना एस एस बड' ब्लग मोननै मोनथामानो जाबाय नै कमेन्ट स' जाफैयाखै आंना नेटनि थाखायनो जादों जानांगौ आरोना सारभार बुजियासै आं एस मुसा बड' गाबोन मुसा गाबोन बेक होनना बुंदोंना एस खालामगोन गैया खालाम हरना दोनबायबा गाबोन खालामफिनगोन बियो सानैल'सै थांजोब्बाय आंना नेटआबो प्रब्लेम सारिथासिम थाथारबानो जायो नेटआनो एस बड' दावराव ओंखारबाय रावबो गैला सासेल'सै एस बड' ब्लग थेंक इउ एस मुसाहारि माइ फ्रेन्ड थेंक इउ स' माच होनना बुंहरदो जोंहा एस बड' ब्लग आगैया कास्टमार फैयाखै नामा एस बड' ब्लग आगै फैथ'वाखै नामा अन्जना बर' हाय आब' सना हाय आगै मा खबर थेंक इउ स' माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जानाय अन्जना बर' आगै दिनै मा ओंख्रि जानाय
एस एस बड' ब्लग एस एस बड' एस मोसाहारि एस एस बड' ब्लग आं नै आइडिजों खालामना होगोन। औ जोंहा आगै एस मोसाहारिया मोननै आइडिजोंहाय खालामना होगोन होनना बुंहरदों आरो ना एस एस बड' ब्लग आगैखौ। ओमफ्राय एस एस बड' ब्लग फैयाखै बाजै फैयाखै औ फैथ'वाखै आरो ना। एस मोसाहारि सोरबा सिंगोल दं नामा? दायोथ' रावबो सिंगोलानो गैया खोमालै। सिंगोल थानायखाय फैनो रोङा बहा मैयासो दङमोन सिंगोला। दायो रावबो गैया सबबो बय गोजासो खोमा। एस एस बड' ब्लग थेंक इउ एस मोसाहारि माइ फ्रेन्ड होनना बुंहरदों जोंहा एस एस बड' ब्लगआ एस मोसाहारिखौ। एस एस होनहरदों आगै एस मोसाहारिया। आगै एस मोसाहारिया दाबो मोनाखै नामा रावखौबो? एस एस बड' ब्लग आं सिंगोललै आंहा गार्लफ्रेन्ड गैया फ्रेन्ड। माने जोंहा एस एस बड' ब्लगआबो गार्लफ्रेन्ड गैया सेंग्रा आरोना सिंगोल लोगो जालायनो हागोन अब्ला सानैजोंहाय। एस मोसाहारि नंगौ सिंगोल नामा एस एस? एस एस आबो सिंगोल आरोना एस मोसाहारि एस एस ब्लग बड' ब्लग सानैजों अब्ला लोगो जालायदो आरोना सानैबो सिंगोल। आरो फेमिलि पिक होनायखाय एस एस मोसाहारि फेमिलि दंखायो सानोमोन आरोना। एस एस बड' एस मोसाहारि। जोंहा आगै एस मोसाहारिनिया मनिटाइस जाबाय नामा? आगैनिया अन्नानै खोन्थाहरदो आरो ना। ए बरगयारि हेल' सिस्टार हाय फंबाय मा खबर ए बरगयारि थेंक इउ स' माच आरोना आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। एस एस बड' ब्लग एस मोसाहारिया बहानि फ्रेन्ड? एस मोसाहारिखौ बहानि सोंहरदों आरोना जोंहा एस एस मोसाहारि आगैया। मा हाबखो आंनाव? एस मोसाहारि जाथ'वाखै आब' जाथ'वाखै नामा आगै आंनाबोथ' जेबोआनो जायाखै। वाट्स टाइमा एस मुसाहारि नोंना जाबाय नामा आब' जायाखै आगै आंनाबो जेबो जाथ'। माला जागोन मिथिला आरो। एस मोसाहारि बाक्सा जोंहा एस मोसाहारिया बाक्सानि आरोना बाक्सा होनहरदों। बांसिनानो बाक्सानि दङ दै। एस मोसाहारि नोंलाय एस एस खौ सोंहरदों नोंलाय होननानै एस मोसाहारिया। एस एस बड' ब्लग आं बिजनिनि फ्रेन्ड एस एस बड' आगैया बिजनिनि होनहरदों आरोना एस मोसाहारि एस मोसाहारि आरो अबेनि खोन्थालायदो।
होनहरदों एस बड'आ मोननिसिम थेंक इउ स माच आरोना बयनिसिमबो आरो नेटआबो प्रब्लेम होनाय कमेन्टआबो स' जाफैयाखै नेट थांनाय नेटआनो बिराद प्रब्लेम होफैनायखाय थांजोब्बायबो आगैमोनाबो नेटआनो बिराद प्रब्लेम होबाय थाबाय दिनै बांसिन प्रब्लेम होदो आरोना थेंक इउ स माच आरोना आगैमोननिसिम आंनि लाइफसिमाव दसे समबो हेफाजाब होबाय गोबाव समब्लाबो थेंक इउ स माच गाबोन सम मोनब्लाथाय फैफिनसिगोन अब्ला लोगोफोर आङो दोनथ'